Good morning लोगोफोर ओमफ्राय फुजा नायनानै मेगन मोदै मोनदों दिनै ओमफ्राय नारें जुमब्रा नङाबा नारें खमलाजों जानोसै न'आवनो दं नालाय ओमफ्राय दा नायलांबाय थादो सोरबा नारें खमलाया अबेलाय जाना गैया नामासै र' नारें खमला हाबनो र' मेगन नै जाना नारें खमलाया नै मोनबाय मोननाया बारा एसे मोनाखै थेवबो गोदै दङ ओमफ्राय खम थाइदों एबारो सिगां ला थाइदोंमोन दा हाननोसै नायलांबाय थादो नै जाना नारें खमलाया एखिनि बारा थायाखै खमनिफ्राव गैया थायाखैनो फिथाइयानो गैया ओइ बारिखौ नायनो र' थौ मा फिथाइ नायनो थौलाय फिथाइखौ नायग्रोनो दा जागोन हानगोन ओइ साला सोर हानलाय बेखौलाय नै मोनबाय मोननायालायबो ओइ माथो बारा मोनाखैलै नै मोनबाय थाइसे मोनबाय ओमफ्राय नायबा दावबारियाव बायलायनाङा नारें खमला इनासो जाबाय खोमालै हानगारनांसिगोन गाहायनिखौ मोनाखै इयो ओइ मा दंमोन आरो बेफोर सेवजोब्बाय आं नायाना बारियाव बेफोराव सेवदों इयावनो बारा नायबाङाना मा दंमोनलै फिथाइथ' ओइहाय दं खोमा र' थानांगौ बायदि मोनदों थांलालां हाग्राजों जायखिजाया आं बेखौ हाननांसिगोन नै बरिया मोनबाय इयो जानांसिगोन नङाबा मायाबासो जालांनो हागौ नायजायाना जानोसै र' गिदिरखौ नैबे सासेया हानदों ओइ मामा नोंखौ नुवाखै नै थाइनै जाबाय जाबाय आं गेलेबाय थासै मेगन मोदै थारलै न'आव लेंफैहाय भिडिअ नुजाफै मायो आराम लेमजादों एबार जानो नायनोसै आं जानो नायनो जानो नागिरदों गोदै मोना नायनो दे टेस्ट खालामना जाला होमबाबो बेखौ लादों जानांला आं गोमोनाव मा गया गोदैथार माथो बरिया गोदै ओमफ्राय नै एसे बिनालै सिरासो महर जादों एसे राखाब जादों बोरैबा गोदैथार गोदैयालाय गोदैथार गोबावबो जागोन इया बेखौ जाजोबनांसिगोन साननैसो